हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाफिनबाय सनाफोर मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासे नायलांदो नै आं दा नोंसिनो ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअखौनो एसे दिन्थिलांसै सनाफोर मिस्ट्रिफोरबो दं आलासिबो एसे दं सनाफोर नै ओंखाम ओंख्रि संसै आंहा नायलांदो दालि संसै दालि थाव सेरनो नागिरदों दालि थाव सेरबाय गोदौखांबाय आंना दालिया नाखौ एवथ्रमनानै लाग्रोबाय आं मुरि खन्थ एवनोसै मुरि खन्थनि फानलु एवबाय आंहा फानलु सामब्राम गोरानखौ सनै लुबैबाय मुरि खन्थआव गोथावखाय मस्ला सामब्राम गुफुर एसे फुग्लिलाबाय एसे गोथाव जानायनि सामब्राम गुफुर मस्ला मोनसिगोनबा दसे थाबानो मुरि खन्थआ मोनबाय आंना लोगोफोर अमा बेदरखौ गारनोसै रुनाया जाबाय सुनानै एवनोसै फ्राय अमा बेदर संनो नागिरबाय आंहा नै आंहा अमा बेदर संनो नागिरलायबाय अमा बेदर फ्राय अमा बेदर फ्राय रुनानै लाग्रोबाय आं बेदर एवखांनाया जाबाय आंना दाउ एसे संबावनो नागिरबाय नै दाउ आलु अमा बेदर आलु लाब्राया मोनबायहाय नै मैथाजों ना नाथुर लगायनाय मोनबाय बेबो लोगोफोर बांद्राय हाग्रा रज'ग्राखाय प्लास्टार होबाय सुबाय थानो हाया सिमेन्ट लगायदों बे माइ सौनायाबो डिस्टार्ब मालाय भिडिअ लानायाव बेयाव लगायबाय बेयावबो नै जि फुल रज'यो बेयावबो होथेनांसिगोन एसे प्लास्टार लुगासिनो मन्दिराव हाग्रा रज'ग्रा लुखांसिगोन मालाय हाथारसिगोन नै मालाय बिस्रा प्लास्टार होनाया हाग्रा बांद्राय रज'ग्रायावल' होदों
जोंना फिसाजोआ सिन्देल गाननो ट्रेनिं होगासिनो गोलैगोन मा गिदिर गिदिरफोरनि सिन्देलखौल' गाननो नागिरो मा गेलेदों मा मा खालामदों मिलाव लानानै मिलानो गाज्रि जाजादोंनो दिनैहाय बैसागोनि माइ सौनाया माइ सौफ्रामफ्रामनो नै मिला माबा जाबाय सान्द्रि गाज्रि जादों सान्द्रिखौनो मिलायहोनो हाया नै लोगोफोर जोंहा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै बिस्रा जाखांबाय एबार जोंहा न'नि जानोसै नै ओंखाम जाबाय बयलार आलु अमा बेदरजों आलु भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै सोनाफोर बाय बाय